राजा महाराजानि आमलनि सिमिने ओ हदागिरि साल पालाई फायदा गुरनै अक्रा चाक्रा रनि खोबै सामानि खोनाव हदागिरि हमानि मिनिंस माबो जों गोबां कक दिनै अक्रा रनि खोबै खोनावो बोसोर दुबै बोसोर जाला थाइनैया दिनै महाराजा त्रिलिचननि आमलनि सिमि हदागिरि पालाइमानि इतिहास साइमान होनै गोबां बर' ऐतिहासिक रक जे साव इबेन राजमाला रकबो सैजाक दंनो हदागिरि जोंथिनि फेस्टिवल होनै पालायनाय दंखोनो आ जराव महाराजानि जराव होनथे अन्य रकम तानि बेसनि तिप्रासार महाराजा त्रिलिचननि सिगांनि सिमिनो 54 times बैनि दफा बाय आक्रमण खायजाखा एटेक खायजाखा होनै इनफरमेशन दङो तथ्य दङो जदिबो अमा बिदरथि दङै मानो पारफेक्ट या हिस्टोरी जतन साइमानो ओ 54 times जे बैनि दफा बाय आक्रमण खायजावै दंफ्रावबो दिनै तिप्रासा दफा रक दिनै हासेव दंनाय रक जतन हजाक दंया खानिबाङै महाराजा त्रिलिचन हजाक दंबायदि होनै हजाक ग्रिमा साल होनै आफोरनि सिमि पालायजाव जदिबो ताबोने जे फेस्टिवल बाय फेलायि दंबो तानि के महाराजा राजा रनि आमल जे पालायमानि बाय ताबक दिनै सिरिसिटिनि कता मादारो बफसि सिं थाइखा आबो साइनाया किन्तु जे जोंनि ट्रेडिशन ओ फेस्टिवल पालायमानि जोंनि सिरिमुंनो तेबो उतुबो कारै दंनाय इगे हजाक दंदि हि हमानि जोंनि ट्रेडिशन गोमानाय हा जोंनि कालचार गोमानाय हा जोंनि हा गोमानाय हा जोंनि सिरिमुं गोमानाय हा हाय होनै सि जोंनि राजा महाराजाराव हजाक दंबायदि हाय होनै आफोरनि सिमि पालायरै फायदाफोरनै साइमानो जदिबो अम बोसोर दुबै बोसोर दालार आंबो साइनाया जे बैसामानि जे बैसिमानि अबनि तत्व सामानि आंबो अमनो पारफेक्ट होनै साइनाया बोसोर दुबै